हेल' लोगोफोर आं लाइभआव फैदों नै दिनै दाबो डिउटियावनो दङ डिलिभारि मावखांबाय पेसेन्टफ्राबो थांजोब्बाय फ्राय पेसेन्टफ्रानो साफा सानैल'सै गथ' गोरलै जोनोम जादों दिनै आं नोंसोरनो देखायगोन लोगोफोर जोंनि हस्पिटालाव गथ' गोरलै जोनोम जाफैदो मानो गाबखो बिमानो है बिमानो हेल' लोगोफोर लाइभआव फैदो बबे जानानै बबेसै फै हेल' लोगोफोर गोबावनि उनाव आं लाइभआव फैदों अखा हाबाय थादोंमोन माइ हारि गायदों गायखांनानै नै दिनै आं दायो डिउटियाव दङ लोगोफोर लाइभआव फैदो एसे रायज्लायनोसै हेल' हाय नै लोगोफोर जोंनि हस्पिटाल साप्लाइ मोजां मुलि सफैदों नै जायफ्रानाखि खानाय गबाय थायो आरो जायफोरानाखि बिराद डेन्ड्राफ दङ जायफोरानाखि खर' कफि दङ बिराद मानो खानाया कफि बांद्राय जायोब्ला खानाया बिराद गयो ब्रुन ब्रुन बिदिनो गयो थिगसे स' बिनि थाखाय गोदान मुलि सफैदों नै जोंनि हस्पिटालावहाय बिराद मोजाङै लोगोफोर नै effective treatment for dandruff एन्टिनिया बार्सिकलरनो बिराद मोजां लोगोफोर बे मुलियानो सेम्पुसो बियो सप्तायावहाय खनसे एबा खननै लोबनो हायो हेल'